morning लोगोफोर दिनै Day-1 होननांगोन आरो क्वारन्टाइननि जोंनि सेटआपआ बेबायसा आरो आंनियाव उन्दुबाय थादों इथिं बेनिफ्राय बेथिं बेनिफ्राय गेजेराव चेयार गंनै दङ आरो आं दा स्टिम लांना ओंखायनो गानना लादों आंथ' मैयाथ' जेनेबा जेबो प्रिकसन लायाखैमोन ओमफ्राय रिजाल्ट फैनायनि उनाव आरो एसे बोरैबा मोनबाय आरो बांसिनफ्राबो मोनबाय जिखिजाया आंनाथ' दा पजिटिभ जेबो जाया आंथ' जेनेबा दा थिगानो दा बेथ' जेबो रिजाल्ट माबा खालामाखैना टेस्ट खालामाखैना ओंखायनो दा आरो माला बायसान्स जुदि बिहाथ' दा पजिटिभबो जानोबो हागौ दा एसिम्पटमेटिक जानो हागौ थेवबाबो आरो आंहा पजिटिभ जाखांनायनि उनाव मोजां जानायनि उनाव आरो बिहाबो जानोबाथाय आरो सानैनाबो जाबा खस्थ' जागोन ना ओंखायनो आरो माने एसे प्रिकसनारि मेजार्स लादों आरो मास्क गानबाय थानो होदों न'आवनो आरो ओमफ्राय फार्स्टआवथ' जेनेबा पात्ता मोनलायले आवगायनिफ्रायनो जाबाय थानायानो गंसे बिसिनायावनो थानाय जादों दा थेवबाबो एसे सिपारिटि मोनदों आरो सानैजों आं बेहाय मोनदों बे बेहाय मोनदों ओमफ्राय आरो आं जेबो इसिङाव आं हाबनो होआखै आरो टयलेटआथ' जेबो खालामनो हाया टयलेटआ मोनसेयानो दङ बाट बेखौ माबा खालामनांदों आरो सेनिटाइज खालामो आरो इउज खालामनायनि उनाव बेनिफ्राय इथिं दैबो फुदुंबाय थादोंमोन आं दहायनो माहाय दै फुदुंदोंमोन खिन्थु बे थान्दा जाबाय दं बेनिफ्राय दा बेखौ हैनोसै आरो बेयाव दङ दै गुदुं गन्थङाव बिदि स्टिम लानो होदों आरो आंबो लाखांबाय अलरेडि दा बे लाबाय थादों आरो आं खालामनानै लाखाबाय बेनिफ्राय फुङावनो सिखारनानै जोङो दै गुदुंजों गारगलबो खालामबाय बे गोदनाखौ माबा खालामनो आरो माहाय नङाबा काफ जाबाय थायोना बेना काफ जाबाय थादों आंहाबो मालाबा गुजुनाय जायो दा आंहा गुजुनाया सिगांनिफ्रायनो दंखायो दा बेनि थाखायसो जादोंना सिगांनि गुजुनायानो दङ आं दा मिथिनो मोनाखै आरो बेनिखाय आंबो गारगल खालामबाय थादों आरो दै गुदुंजों संख्रि एसे होनानै गारगल खालामबाय थादों आरो बेनिफ्राय बे स्टिम लानायखौबो स्टार्ट खालामदों मैयानिफ्राय बेनिफ्राय इथिं मेडिसिनबो होदों बेनो 14 डेसनि मेडिसिन होदों बेखौबो बे मैया हरनिफ्राय जानाय स्टार्ट खालामबाय आरो बेखौ बेनिफ्राय बेयाव भिटामिननि टेब्लेट होदों बे भिटामिन टेब्लेटखौ आंबो जाबाय थादों आरो थानायाव माहाय सेपारेटै थानो होदों आरो मोनसे रुमावनो थानो हायो होननानै बुंदों डक्टरा जेबो गोदान गाइडलाइन्स बेबायसा गैया होननानै बुंदों आरो होमबाबो माहाय डिसटेन्स मेनटेन खालामनानै गासैबो बुस्थुफोरखौ सेनिटाइज खालाम होननानै बुंदों आरो दा गासैबो संनायफोरखौ आंनो मावो बेनिफ्राय जानायनि उनाव बे प्लेटफोरखौ सेनिटाइज खालामनानै आं सुनांगौ जायो आरो स्टिम लाबाय थानाया बे डेलिनि रुटिन जागोन आरो सानसेयाव खननै लानांगोन आरो बेबायसा स्टिम ब्रेड बाटार एन्ड गाइखेर आरो बेनिफ्राय दावदै बयल जागोन आरो दिनै ब्रेकफास्टआव उन्दु जानो थाखाय मोनदों उपाय गैयाना लोगोफोर दा जिखिजाया जि प्रिकसन लानो होदों बेखौ लानांसिगोन दा बेबो बिसारा खामानि माबाय थादोंना बोरैबा मोनबाय थादों आरो बेबो जेनेबा एसेबां खायफा बुस्थुफोरखौ आइडिया मोनो ना आंसो जेनेबा टिचारनाव थाबाय थायोना बिनि खामानियाथ' मालाय इन्जिनियार मानसि बेलेग खामानि दा आरो दिनै ब्रेकफास्टआव लेट जाबाय ओमफ्राय दा ओंखाम संनांगौ बियो आरो अफिसनिफ्रायथ' फन फैखागोन ना जिखिजायाथ' दा अफिसाव थांनो हायो खिन्थु वर्क फ्रम हमानो जागासिनो दा अफिसनि खामानिफोरखौ मावनांगोन बुंहरबा दा बिनासो दा खामानिया एकदम बारा आरो उपाय गैला बिदिनो आरो दहायनो दोननांगौमोन बेहायनो आं बुंदों ना लोगोफोर बियो दा बिसोरा आइडिया मोनाखै ना खामानिफोरखौ ओंखायनो जायाखै आरो बुस्थुफ्रा बिनि टेस्ट लागोन दा आंनि कर'ना टेस्ट बिना कुकिं टेस्ट लोगोफोर ओंखाम संबाय थादों इथिं दालिजों स्क्वाश बानायनोसै बेनिफ्राय इथिं आलु एन्ड सयाबिन फ्राय खालामबाय थादों आरो ओंखामखौबो जानगोन आरो बारा आइटेम बानाया मोनथाम आइटेम आरो अनलि ओंखाम दालिजों स्क्वाश बेनिफ्राय आलुजों सयाबिन दा हाकार जादों अफिसनिफ्रायबो फन फैबाय थादों बेनिफ्राय लोगो सासेखौ लिंहरदोंमोन मेडिसिन बायनो थाखाय बेबो फैगासिनो सबानो फन खालामबाय थादों डिफारेन्ट बेनिफ्राय इथिं मालिकबो फैदों बेबो रायलायबाय थादों एकदम डिस्टार्ब आरो आनअर्गेनाइज जादों खामानिफ्रा गाबोननिफ्राय माहाय अर्गेनाइज खालामनो थाखाय नाजागोन आरो दा लोगोफोर ओंखाम बानायबाय थानोसै आरो आं दुगैखांबाय लोगोफोर
ओमफ्राय बियो ओंखाम संबाय थादों बियो आंखौ दिनै अनलि मोनसेल' ओंख्रिजों ओंखाम जाहोगोन होनदोंमोन आं जे रागा जोंनो ओंखारदों फार्स्टआव बियो दालिजों आरो स्कुवासजोंल' संना जाहोगोन बिदि होनदोंमोन आरो ओमफ्राय हय जाया आं बिदि होननानै बिदिबा जुदि जानांगौबा आं गावनो संना जागोन बिदि होननानै ओमफ्राय दा आंखौ आलुजों ओमफ्राय सयाबिन एवगासिनो आरो सिखारनायफ्राबो माने लेट जाबाय थादोंना ओंखायनो अर्गेनाइज जायाखैना ओंखायनो खामानिया सोलाबबाय थायो आरो बिहा दा बिहा बे अफिसनिबो खामानि मावनांगौ ओरै ओमफ्राय आरो बे इडिटिंनिबो खामानि दङ आंखौथ' इथिं थांनो होआखै कम्पिउटारथिं आं अनलि बे बिसिनायावनो आरो बिसिना बाथरुम टयलेट बेनो आरो आंना जिन्दगिया 21 दिन बिदि थानांगोन जि बालुलु ओंखायनो आं रागा जोंनो ओंखारदों जेबो संनाबो जानो हाया दांनोबो मोना मैयानो जि संनानै जाहोबाय दाख्लैयावबो जाहोबाय ओमफ्राय पजिटिभ मोननायनि उनावसो बियो दा बेखौनो आरो बियो आं मोनसेल' बिदिनो संना जाहोगोन बिदि होनदोंमोन आरो बिदिनो मोनसेल' ओंख्रि लांनायसै बिदि होननानै आं जाया बिदि होननानै मोनसेजों मानो मोनसेजों जागोन ना लोगोफोर आं कर'ना पजिटिभ आंखौ मोजाङै जाहोनांगौ ना लोगोफोर आंनि ओंखाम बानायनाया जाबाय दालिजों स्कुवास संबाय बेनिफ्राय आलु आरो सयाबिनबो फ्राय खालामबाय आलु सयाबिना माहाय संख्रि गोबाब जादों आरो दिनै ओमफ्राय दिल्ली गभर्नमेन्टनिफ्राय मानसि फैदोंमोन आरो सासे पुलिस फैदोंमोन बेनिफ्राय आसानि एग्जिकिउटिभ फैदोंमोन आरो बिसोरो बेबायसा आन्डारटेकिं होलांदों जों न'निफ्राय बायजोआव ओंखारनो हाया होननानै बिदि आन्डारटेकिं लांदों आरो बेनिफ्राय बेयाव साइन खालामनानै बेखौ फट' खेबनानै लांबाय आरो बिसोरो बेनिफ्राय बेखौ अक्सिमिटार इदि होलांदों आरो बेयाव अक्सिजेन लेभेलखौ माबा खालामनो हायो आरो अक्सिमिटार लाबा अक्सिजेन मिटारखौ इदि लानो हायो आरो चेक खालामनो हायो आरो बेसेबां दङ बिनिफ्राय बिसोरो मेडिसिनबो होलांदों बेनिफ्राय थार्म'मिटार दङ ना गैया बेखौबो सोंदों थार्म'मिटार जोंहा दंखायो होनदों बेनिफ्राय मेडिसिन होनबाबो होलांदों आरो मोनसे सेट सानबानि 98 दं 90 मा मिथिया मा सिस्टेमा नर्मेल आरो 98 खिनि दं बि 75 निफ्राय 100 नि गेजेराव नर्मेल आरो माबा बिसोर दा सोंबाय थागोन आरो बिसोरनि डक्टरा फन खालामगोन बेनिफ्राय खबर लाबाय थागोन आरो बेसेबांनिफ्राय बेसेबां जादों 17 डेजनि उनाव बिसोरो आरो फैनानै बेखौ लांफैगोन आरो बे गभर्नमेन्ट प्रपार्टि आरो रेन्टआव होदों बिसोर आरो आं सानदोंमोन बेखौ मोनबाय होननानै जों मोजां मोनदोंमोन सिगां मोनबाय दे होदो होननानै ओमफ्राय मोनबाय 17 डेजनि उनाव लांफैनो एफा कनजुस गभर्नमेन्टआ फैसा होनो गैयालाय मारै होगोन ओरैनो फ्रियाव दा बिनि उनाव बिनि खामानियाबो गैयाना बेनिखाय बेखौ लांगोन आरो बिसोरो एफा मानसिखौ ओरैनो फ्रियावनो जाहोबाय थादों हस्पिटालाव जोंथ' बे मेडिसिनाबो आं दिनै समाव मोनबाय 3000 लादों मेडिसिनानो 3000नि आरो ओरैबायदि मेडिसिन खनसेयावनो आरो 9टा जानांगौ खनसेयावनो इदि टेब्लेट एफा गिदिर जिबनावबो इदि जाफेराखैहाय खनसेयावनो 9टा खनसेयाव मानसिया गरसेल'सो जायो 9टा एकदम 5 ओमफ्राय 9 जानांगोन आरो माथो मोजां जानोबा जानांगोन आरो दा सबानो बिदिनो प्रिकसनारि होबाय थादों आरो बेनिफ्राय आरो मोनसे हमिय'पेथिकबो मेडिसिन दङमोन बेखौबो बिहरदों लोगोआबो फैबाय थादों आरो दा होफैगोन आरो बे फैनानै बे फ्रि जाबायनो अफिसनिफ्राय दा फैनानै होफैगोन आरो बायनानै जा लोगोखौ लिंदोंमोन बे फैबाय फैनानै दै 2 लिटारनि 20 बटल्स होलांबाय बे बेनिफ्राय माबा माबि जाग्राबो बिदोंमोन बेखौबो होबाय दा जों ओंखाम जानोसै आरो बे बेसा ओंखाम आलुजों सयाबिन भाजा बेनिफ्राय ओंखाम आरो बे दालिजों स्कुवास आरो बेथिं जाबाय थादों आरो दालिजों स्कुवासआ बिराद मोजां जादों आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय आरो निम्बु बे सामनायजों निम्बु आसामनि निम्बुखौ बुंनो नांला ओरैबायदि गोथाव मोनदों बे निम्बुखौ मोनदों ना गामिनि सामफ्रामबो 2 पिस जायो जोब्बाय खोमानि आरो थाइसे दङ आरो बे लास्ट बेखौ जाबाना फिनिश आरो दा लोगोफोर जों ओंखाम जाना लानोसै आरो बिमाय दुरबल मोनदों दा मेडिसिनबो जानांगौ आं बिराद बोरैबा दिनैसो बेमार जानाय बायदि मोनदोंमोन दासो एसे दहायनिफ्राय मोजांमोन एकदम हठाथनो बोरैबा मोनदों आरो दुरबल मोनदोंमोन आरो खर'आ एसे संनो खालामबाय थादों बिदि कर'ना जाबा खोमा बिदिनो दुरबल जायो खोमा दा लोगोफोर जों ओंखाम जाना लानोसै बेनिफ्राय लोगो मोनसिगोन आरो नोंथांमोनखौ गारगोल खालामबाय सेकेन्ड टाइम्स इभिनिङाव दा आरो कफि लोंनोसै आरो इभिनिंनि दासो
बेनिफ्राय मैया बिग बास्केटनिफ्राय अर्डार होदोंमोन जाग्रा माबा बुस्थु दाबो मोनफैयाखै 7टायाव डिलिभारि टाइम आरो दा 7टा जाहां जादों दा फैयो खोमा बेनिफ्राय दसे जिरायनानै आरो साहा लोंगोन आरो बेनिफ्राय मा खालामदों? फिसाजों मबाइल नायगासिनो आं कम्पिउटारबो होआ आइबुकबो होआ दोहैनो जासिदोंमोन लायाखै बे गावनो once आपने टाइम जाहैबाय आं बुंदोंनो लैपटप लायो ना डेस्कटप लायो ना कम्पिउटार लायो ना आइपेड लायो जेखौ लायो बेखौनो ला होननानै बेनिफ्राय मोनबो लायानो I गावनो have only this mobile. Which mobile is broken? and who broke it? आंना मबाइला broken jadi hurlaku baiknya aku. But I am feeling gusar-gusar. Why? Why? Orang nangkara dia kemarin terus hari ini. मा बुस्थु आके एफा मोजाङै जादों संनानै मा खालामनो दरकार गैया दा जयै जयै जानो मोनदों माबा आरो कमप्लेनसो माबा होआखैनो लोगोफोरनि मिथियो आं मा बुस्थु दंब्ला बे रागाजों ओंखारो होननानै Money matter. आंना एकाउन्ट जुदि फैसा खम थायोबा आंहा रागाजों ओंखारो बिबाय थागोन आं बिबाय थागोन खनथाम जाबाय आरो फन फैनाया दिल्ली गभर्नमेन्टनिफ्रायबो फन फैदोंमोन बेनिफ्राय बेनि सिगाङावबो फन फैदोंमन स्टाफनि बेनिफ्राय स्टाफबो भिजिट खालामफैदोंमोन बेनोसै आरो सोंबाय थादों आरो माबोरै हेल्थफोरा सिम्पटम्स दङ नामा माबा प्रब्लेम जादों नामा बेफोरखौनो सोंबायो अर्डार होबानो सब फैखायो गेटआव होनानै थाङो रावबो गिखाया दा सिगांनि बायसा नङा आरो रावबो गैया फैनानै आरामसे होफैयो गेटआव रावबो गिखाया बेनोसै आरो दा 15 days आरो 15 daysनि थाखाय जेरावबो थांनो मोना आरो बिदिनो थाबाय थानांगोन आरो रुमनि सिङाव दा लोगोफोर दिनैनि क्वारेन्टाइन रुटिना बेनोसै आरो बेनिफ्राय आरो गाबोन आरो स्टार्ट जागोन गाबोनबो बिदिनो खामानि मावनांगोन दिनै बेथ' उन्दुना थाबाय बाहाय बोरैबा मोन्दोंमोन होननानै नुबाय थाबाय आं ओरैनो भिडिअ नायबाय माबाबाय मुभि नायबाय टाइम पास खालामबाय आरो बेनिफ्राय ब्लग एडिटिंबो खालामासै दिनै बानानैनो बेनिफ्राय आरो गाबोन खालामसिगोन आरो फुङाव नङाबा दा हराव आरो गोसो जाबा खालामगोन बेनोसै आरो बेनिफ्राय मा डेभेलपमेन्ट जायो नोंथांमोनखौ खिन्थिबाय थागोन आरो दा बिदिनो थानांगौ जादों आरो उपाय गैला आरो 14-15 days बिदिनो थानांगोन आरो दा